लोगोफोर जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाबाय। माने मा बुंबावनो आरो लोगोफोर, बे कार्टुन एपखौ ओरैबायदि आपडेट होबाय थायोना, रुल्सफोरानो सोलायबाय थायो। आंनियाथ' दा ओरैबायदि प्रब्लेम जाना दङ लोगोफोर, माने आं दा गेलेरिनिफ्राय जेबोखौनो लानो हाला आरो। जोंनि न'खौबो लानो हाला, रावनिबो न'खौनो लानो हाला लोगोफोर। फारसेथिंजाय दख'नाबो गानहोनो हाला। जों गेलेरिनिफ्रायसो लाबोनानै दख'नाखौबो गानहोयोमोन नालाय। ओंखामानो जा बा हासिबानो जा बा थोरसि लथायानो जा बा बेगफोरानो जा, माने जेबोखौनो लानो हाला जोंफोर गेलेरिनिफ्राय। मात्र गावसोरनि बेकग्राउन्डखौल' लानो हायो। ओमफ्राय गावसोरनियाथ' बेकग्राउन्डआनो खमथार। दा बेसेबां खम बेकग्राउन्डआव जोंफोरो माबोरै बानायनो दा कार्टुनखौ? ओमफ्राय बायनायनि अपसनबो दङ, ओमफ्रायथ' बायबायबो। खेबसे नङा, खेबनै नङा, खेबथाम नङा, खेबब्रै बायबाय लोगोफोर। मैया आंनिया फैसाया ओरैनो थांगारजोबदो, 1000सेनिबो बांद्राय थांदो आंनिया लोगोफोर। बायबाथाय फैगोन होनना बुंबाय, गैया बायबाबो फैला। दा गावसोरनि बेकग्राउन्डखौल' लानो हायो। गावसोरनि बेकग्राउन्डआव जेबोआनो गैया। बेडरुमा मोनसेल', ओमफ्राय किचेनाबो मोनसेल', ओमफ्राय मोनसे ना मोननै हल दङ। बेखौलाय सोर न'खरसेनिखौ बानायनो आं दा? ओमफ्राय आं सानबाय गुबुन एकाउन्ट बानायनानै बायबाथाय किजानि फैगोन खोना होननानै। ओमफ्राय बिदिनो गुबुन एकाउन्टजोंबो आङो बायनाय नायबाय, गैया। एबारथ' आरो लोगोफोर बांद्रायबावसो। गावसोरनि बेकग्राउन्डआबो फैया, ओमफ्राय कार्टुन केरेक्टारफोराथ' सासेबो फैखायाखै। ओरैनो फैसा थांगारजोबदों आंनिया मैया लोगोफोर। आं फैसा थांगारनायखौबो बारा ओरै जेबो मोनाखै। जुदि आं बेकग्राउन्डखौ लानो हायोमोनबा आं फैसा गारनानैबाबो माने बायनानैबाबो आङो बानायथारगौमोन आरोना। ओमफ्राय दा मानो फैयाथाय बेकग्राउन्डआनो? गावसोरनियाल' फैबाय थायो। गावसोरनिया बे जेबोआनो गैथारा, बेकग्राउन्डफोरानो मोजांबो नंथारा। आंलाय लोगोफोर बिराद टेनसन दा, मा खालामबावनो आरो। गासैखौबो बायना नायबाय, जेबो अपसनानो गैला लोगोफोर। ओमफ्राय दा बायबाबो जोंफोर दा गावनि गेलेरिनिफ्राय लानो हाला आरोना। बे गावसोरनि बेकग्राउन्डआव जेबोआनो गैया, बेजोंलाय बोरै घटना जानो देनाय? बिदिनो आङो सोरखौबाबो सोंदोंमोन आरोना। बिसोर मालाय बेकग्राउन्ड लानो हादोंनो आरोना, गावसोरनि गेलेरिनिफ्राय बेकग्राउन्ड लानो हादोंनो। आंल'सो हायाखै। आंथ' बायबायबो, खेबसे नङा, खेबनै नङा, खेबथामबो नङा, खेबब्रै बायबाय। थेवबो गैया, ओरैनो आंनि फैसाखौ जाना दोनबाय बिसोरो। हा फैया फैया दे, आं जेबो मोना। बायबाथ' फैनांगौ ना, नङा होमबा लोगोफोर? दा मा जागोन लोगोफोर, आङो बिब'नि अननाय कार्टुनखौलाय माथो लाबोनोनो हानाय नंला। औ लोगोफोर, आं दा बिराद टेनसन। खर'फोरानो गुदुं जाग्लिजोब्बाय लोगोफोर, सानै एकदम सासोबायबो। बिनि सायाव आरो मैया हरावबो आङो हरसेया उन्दुलाङाखै। दा आं बिब'नि अननाय कार्टुनखौ बानायनो हाबावगोन ना हाला आं मोनथिलादि लोगोफोर। बानायबाबो बिसोरनि बेकग्राउन्डआव बानायनांगोन, नाथाय जेबो हिट जानाय नङा आरोना लोगोफोर। बे मोननैसोल' बेकग्राउन्ड, बिनि सायाव आरो दख'नाबो गानहोनो हानाय नङा, ओंखामबो संनो हानाय नंला, आखायाव जेबोखौनो लानो हानाय नंला। माने नानिखौबो दिन्थिनो हानाय नंला, आरो तुन्ट्राखौबो। माने बोरमायानो जा बा अमायानो जा बा मोसौआनो जा, जेबोखौनो दिन्थिनो हाला आरोना। मात्र बखिबायल' था नों, बखिनोल' हागोन दा एबारो। मा जागोन दा लोगोफोर, आङो बिसोरनि बेकग्राउन्डआवनो दा बखिबाय थानांगोन नामा? बिदिबालाय बोरै हिट जानो, नङा होमबा लोगोफोर? एसे मायबा मायबि दिन्थिबासो हिट जायो। बेफोरबायदि रायज्लायनायल' बा मा जागोन देनाय, मा काहिनि जागोन बेलाय? कार्टुन केरेक्टारफोराबोसो गैजोबला लोगोफोर, जोंल'सो दङ। माने गायदे, आं, लाइमोन, मोस्रोम, टिल्लु बेफोर दंजोबो आरोना। ओमफ्राय बांबुलियाबो फैला, ओमफ्राय नेरसोना फैला, एनिया फैला, सनिया मोना फैला। दा मा जाबावगोन लोगोफोर, जोंनि न'आबो गैला, न'खौबो लाबोनो हाला। दाथ' आं सानफ्रोमबो भिडिअ हगारबाय थानो हानाय नंला लोगोफोर। हगारबाबो बिदि बखिबाय थानायखौनो ओरैनो मालाबा हगारनांसिगोन आरोना। ओमफ्राय मास मोनसेसोनि उनावसो मा जायो मिथिला आरो। बिसोरो गोदान आपडेट होबा मोजां जागौमोन। दा आङो लोगोफोर बिसोरो गोदान आपडेट होनायखौनो नेबाय थानोसै। ओमफ्राय गोदान आपडेट होखांनायनि उनावबा दा मा जायो बेखौबो आं दा खिन्थाथ'नो हाला। टेनसनै लोगोफोर, मा बायबाबो फैलायै मा बायसि कार्टुन एप बियो। टेनसनावनो ओंखामबो खुहाबला, उन्दुबो लांला। बिदिसो जानो मोनबाय होमबा? आंनि न'खौ दा आङो माला नुबावगोन लोगोफोर? मबाइलाबो गंसे नङा गंनै, गंनैयावबो ट्राइ खालामनायबाय, गैया, गंनैयावबो फैया। बिराद गेदेर मेथाइसो जानो लुबैदोंलै आङो। दा जानो लुबैबालाय मा जाबावनोसै रखरा, मेथाइखौनो लानो हालाबा। आंना सनि ग्रहफोर नांबाय बायदों खोनालै। ग्रहफोरखौ माबोरै दाननांगोलै, नङाबा जानाय नङा गायदे। बायबाबो फैलायै मा बेलाय,
फैसाखौल' जाना दोनबाय आंनियासो मैया 1000सेनिबो बारा फैसा थांबाय जिर' जाबाय दा आं जिर'। ओइ गायदे नोंखौ न'आव खामानि मावनो लिंबाय दङ नों मा बेयाव फैना दङ? ओइ नोङो सिथार' आं दिनै जेबो खामानि मावनो गोसो गैया जादों मिथिगौ ना? नोंहालाय मालाथ' खामानि मावनो गोसो जायोलै? इसेबाबो गोसो जायो नाथाय दिनै इसेबो गोसो गैया। आं दिनै जानोबोसो गोसो गैया। आरो नोङो खामानि मावहैनो हाया नोंसो बिहामजो लायो। ओइ जोंसि बाजै नोङो न'खौ गोसोखाङाखै ना माइलै? आं जोबोद गोसोखांदों। दा मास मोनसेसो नेनांगोननो। दा जोंहानि न'आवनो ओंखारथ'वाखै। दा मा जाबावगोन? आं बिराद गोसोखांथारदों न'खौ। नोङो मास मोनसेसो होनना बुंदों र'। दाबा मास मोनसेसोनि उनावबा न'आवबा ओंखारगोन ना ओंखारा जेबो गेरेन्टियानो गैया। बेफोरबायदिनो न'आ ओंखारागोलागि जोंफोर भारा न'आवनो थाबाय थानांसिगोन आरो। भारा न'आव थानो बासोबायलै आङो हासुं रखम। न'खौसो बेसेबा गोसोखाङो आंहा। गोसोखांबालाय दा मा जागोनखाय दा न'आनो गैयाबा। ओइ मिल्किफोर बा नोंसोरखौ खामानि मावनो थिननाया मा दाबो थांनो रोङाखै न'आवलाय? आरो नोंहालाय मा सारि गानना फैलाबायदों दख'ना गाननो हाया? बेनोथ'हाय दख'नायानो गांसेबो गैला आंहा। बांग्रिं फैना होनानै आंहा न'आबो गैला दख'नायाबो गांसेबो गैला। दा बे सारिखौबो गुबुना अननानै होनायखायसो नङाबा आं बेखौबो मोननाय नङामोन। औलै आयै बे बांग्रियानोथ' मानो एसेबां गोसा फैनांगौ न'स' बायलायनाय दख'ना हा सिङाव फबजालायनाय। मानसिफोरा जेन थेन बासिदों बेखौनो रंजा। औ माथो सोरबा सोरबि थैसोदोंनो बांग्रिंआव। औ थेवब्लाबो जोंफोर गामिनिफोरा थैयासै बयबो खारग'दों। गेबगां आदायालाय आयै दङ। आंनियादि हांसोआनो थैजोब्बाय एसेबां आसा खालामनानै फिदोंमोन आङो गरसे गरनै फैसा मोनदागोन होननानै। नोंनिया हांसोसोर' जेबो नङा आंनियादि टुनटुलुआनो गोमाबाय। दाबा आङो टुनटुलुखौ मोनफिनगोन ना मोनफिना? ओइ टुनटुलु नोङो अबाव थांखो? नोङो मानो गोमानांगौ? नोङो जोंफोरजोंनो थाबानांगौ। ओइ टुनटुलु नोंखौ मोनफिनगोन ना मोनफिना लाबा आङो? लैखोन सारा बांग्रिङा मानो फैना होनांगौ दिनै सरि ग्र' जाला। ओमफ्राय बिबारि मोना मोजाङै दंना गैया फन खालामदोंना खालामाखै नोङो? खालामाखै र' खालामनायनि र'। हेलौ बिबारि आब' मा खौरां? नोंसोरनिथिंजाय बांग्रिं थांदोंना थाङाखैमोन दाखालैयो? फैदोंमोनलै आगै दा जोंफोर रुम भारायावसो दङ। जोंबो आब' रुम भारायावसो दङ दा। ओमफ्राय मोस्रोम आगैमोना टिल्लु आगैमोना मोजाङै दङबा जेबो जायाखैबा? दङ दे बिसोरो। ओमफ्राय नानि मोनासो गैया गोमाजोब्बाय। आंनियाबो टुनटुलुआ गोमाबायलै बिबारि आब'। बे लैखोन सारा बांग्रिङा मानो फैना होनांगौ देनाय लैखोन सारिया। माथो बुंबावनो आरो गायदे आगै दिनफोरानो गाज्रि जाना दङमोन। दे आब' आंथ' रुम भारायाव थानोनो सुखुथाराखै इसेबो। एकदम हासुं रखमसो मोनलाय लांबाय आङो। दा मा जाबावगोन न'खौ माला दिहुननो हाबावनो जोंहानि न'खौ। लासैनो ओंखारगोन खोनादे गायदे आगै सिन्था खालामबाय थानाङा। दे होमबा दोनथ'नि आब' आङो टेनसनावनो जेबो जायाखै ओंखामखौसो जाबावाखै आं। दे होमबालाय दे टेनसन खालामबाय थाबालाय आरो मा जाबावगोन जानो लागायालाय जाखागोन। फैदो रुमफोराव बेफोरबायदि बायजोआव थाबाय थानाङा मानसिफोरा गाज्रि होनना बुंगोन। थौ माथो बुंबावनो आरो लोगोफोर नङा होमबा? दा जोंफोरनि न'फोरखौ लानोनो हाला बालाय गेलेनो जेबो फट' बेकग्राउन्डफोरखौनो लानो हाला नालाय बेनिखायनो बेफोरबायदि बांग्रिं फैनायखौनो बानायना होबाय आरो ना घटनाखौ। दख'नाबो गानहोनो हाला। ओरैनोलाय थाम्बनेलफोराव दख'नाखौ ओरैनो लागायना होनो हागोन नाथाय भिडिअ'आव हाया आरो ना। थाम्बनेलनियालाय मा आरो पिक्स आर्टआवसो थांनानै बानायो नालाय। थाम्बनेलाव बानायबालाय मा जानो भिडिअ'आवसो नांगौमोन आंनो दख'ना गानहोनो हानाय। दे थेवब्लाबो ओरैनो बखिलाबायनायफोरखौनो नायदो आरो ना लोगोफोर माथो बुंबावनो। मास मोनसेसो नेबावनि मा जायो। कफिफोरा सारा गोदान रुल्स बानायबाय थायो आपडेटखौनो होबाय थायो। मोनसे ओरैनो फैसा गैखाया जादों बिनि सायाव आरो आंनि फैसाखौ ओरैनो जाना दोनजोब्बाय बेबो 1000सेनिबो बारा। 100 200बाबो जेबो नङामोन 1000से नङा 1000सेनिबो बांद्रायबावसो। मा नोम्मा खर'नि हाजार फैसा होनानै बायबाबो मा बेलाय बेकग्राउन्ड लानो हाया मा बेलाय दख'ना गानहोनो हाया। थांसै आङो लोगोफोर गाज्रि दा मोनदे बांद्राय बखिनायखाय। आंनि बखिलाबायनायफोरखौनो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालाम आरोना। बखिनायनि अनगा जेबो खालामनो हाखाला आं लोगोफोर दुखु मोनसोबाय आङो बिराद दुखु आंहा दा। गांजेमा गोसोम रानि ओजों फैलाय। मायो आयं? थांनाय साहा कापसे फुदुंना लायनाय आंनो। साहा लाबजाया नोंलाय माथो मिन्थिखागौनो मा मोनथिनानै बिबावो आयं? नंमारगौथ' साहाखौनो लाबजायाथ' र' आंबो। आबा फोजों सानोबा बिबारि बिहामजोआ फन खालामदोंना खालामाखै?
आङो गिबायसो दङ र'। खोजानाखौबा सोर लाखुमा मारदों, सोरबा अन्थाइ सोना होमारदोंमोन आंनि बेगाव। जिखिजाया आङो खोजानाखौ मोनदिया। हायरे गादावरि। आइदै सानबानोथाय आंहा खर'आनो सायो खोजानानि बागै सानबानो। आइदै खर'आनो सालायबाय नै, उन्दुनोसै आं। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। ओरैनो जाबा दाजा बानायना दोनबाय आङो। माथो खालामबावनो आरो लोगोफोर, दा जोंनि न'फोरखौबो लानो हालाबा। दे बिदिनो मालाबा हगारगोन आं ओरैनो बखिनायबाबो, आरो बिदिनो मालाबा भ्लगफोरबो हगारगोन आं लोगोफोर, नोंथांमोना नायबानो जाबाय। दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो।